मोनदों एबसुआ मालाबाबो राजखान्थि हान्जा जानो हाया खोथाया सानथावना आरो जोबोद सिरियासबो जों बेखौ लाइटलि लानो नाङा बे जाथाया बयजोंबो जानो हानाय जुदि दिनैनि समाव माहारियारि आफादनि आफादगिरिया जुदि सोरबा नङैखौबो नंगौ होननानै जुदि निउसनि गेजेरजोंहाय पर्टेल मिडियानि गेजेरजों जुदि खावलायनानैहाय सोरखौबा बेबायदि सोंलु सोंथि खालामनो होनो हालायोब्ला बाथ्रा नङैखौबो नंगौ होननानै जुदि बेबायदि रिएक्शन लानो होलायनाय बाथ्राफोरा जितु सोराङाव फैदों अडिअ भाइरेलनि गेजेरजोंहाय मैखोम बसुमतारी बिथांजों सावरायनाय बेनि फारसे गोबाङानो खेंफोरथि होदों आरो बेनि गेजेराव बिक्रम दैमारी आदायाबो गोथौयै मोनसे जोबोद गोनांथार मेसेज फोसावदों दा बेखौनो आङो नैबे फार्स्ट नैबे दानि बावैसो मोनसे भिडिअ होखांबाय गोबांथार भाइरेल नाथाय बे भाइरेलनि मादावहाय माहारियारि आफादनि आफादगिरिया बोरैहाय बेबायदि सोरबा पार्टीनि मुलाम्फानि थाखाय गावनि आफादाव गाव जि बिबान लानानै जि दायथ' लानानै दङ बेखौहाय मानो बावनानै थाखो दिनै बिथाङा बोरैहाय 100% सियर जानानैहाय सोरजोंबा निउस एडिटरजों बेबायदि पार्सनेलि ओरै थोरै सों ओरै थोरै खालाम होननानै खावलायनो हालायनाय बेथ' जोबोद सानथावना बाथ्रा बेबायदिब्ला जोङो हमदांनो हायो जे मालाबा समावहाय सोरखौबा दाय गैयैखौबो दायाव फान्दायनानै बेबायदि मेडियानि गेजेरजोंहाय फोसावदिंनानै होयोब्ला बे मोनसे आघात लाबोगोन ना लाबोआ रायजोफोर दा बेखौनो आङो बुंदोंमोन नैबे लास्ट भिडिअ'बो जे खौसेथिनि मुङावहाय खौसेथि नांसिगौ जोंनि गेजेराव राजखान्थि हान्जाया ज' जानांसिगौ होननानै खावलायनायफोरा अब्ला बेफोरबो मोनसे राजनितिक मुलाम्फानि थाखायसो मोननां अब्ला दिनै बिथांनि बिथोन बायदि जुदि गोबांथार बाथ्रा दिनै मिडियानि गेजेरजों इउपिपिएल पार्टिया जे बुङो अब्ला बेखौबो दिनै आफादगिरि बिथाङा थिग बेबायदिनो फकासाव लाबोनो होयो नामा आबुल थाबुल जे बखिला बायदों बेखौबो फोरमायदों जोंहा कास्टम बसुमतारी आदाया जे दिनै अब्ला इउपिपिएल हान्जानि गोबांथार दैदेनगिरिफ्रा दिनै माहारियारि आफादनि बिथोन थिननाय बायदि बिथांमोननि खावलायनाय बायदिसो दिनै खोथाखौ बुंगासिनो अब्ला बेबो सैथो दिनैनि समाव जे दिनै सरायजा नोंथांमोन आंहा आंनि फारसे बुंनांगौ गोबांथार गैया नाथाय बिक्रम दैमारी आदा होननायखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना दिन्थिनो थांगासिनो दं आरो कास्टम बसुमतारी आदा बुंनायखौबो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआवहाय आं लाबोगासिनो दं आरो फंनैसो बाथ्रा आङो बेवहायबो बुंनो होननानै सानदों आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ नायजोबलांगोन होननानै स' भिडिअ लोगो मोनसे नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय दुलाराय बर' फरायसानि दैदेनगिरि आफादगिरि बिथांमोना माबोरै बुंनो हायो मुगैथाव गिथाव बाथाव बिथांमोननि साननाया दाय गैयैखौबो दाय गोनां खालामनानै राजनिनि थाखाय सोरबाया राजा जानो मोनबाय थानांगौ सामथाइबारि प्राइमारिनि सिङाव थानाय बे बरागाव गामियावहाय फैबाय थानाय इलेक्सननि मुङाव फोसावदिं हाबाफारि जों बे गामियाव लाफैदों आरो रायजो राजाया जोंखौ हांख्राय हरदों बिटिसिनि हालोदा मा जागासिनो दङ जोंनि बिटिसिनि अबस्थाया मा जागासिनो दङ बेफोरनि खोथा फोरमायनो थाखाय आरो जेन भट होनाय समाव रावबो गोरोन्थि मावालासे जासे जे नांगोलनि सुबियाव पिक्साराव फट'आव भट होनानै मानगोनां अन्थाव बाथाव जोंनि सुद्ध बसुमतारी बिथांनो जेन भट होयो बेखौनो लानानै जों दिनै रायजोनि सिगाङाव गोसोनि खोथाफोरखौ बिटिसिनि खोथाफोरखौ फोरमायनो फैदों बेनि गेजेराव मोनसे सोंथि थांनाय माखासे सान सिगांनिफ्राय बिटिसिनि बारग' खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु होनना बुंदों दा बेबायदियैनो समाजारि बिजोङाव आथिखाल आबसुनि आफादगिरि दिपेनबर'नि मोनसे फन कनभारसेसन भाइरेल जाबाय थानाय नुदों बेखौ साननो थाङोब्ला बे हाग्रामा महिलारि बुंनायजों बे गोरोबनाय बायदि नुनो मोनो बे बेलायाव मा फोरमायगोन नोंथाङा नंगौ हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंदोंमोन बे पलिटिक्सनि रावजोंनो बुंदोंमोन एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु गोबां एबसुनि दैदेनगिरिफ्रा दुखु मोनदों एबसुआ मालाबाबो राजखान्थि हान्जा जानो हाया गोबां रायजो राजायाबो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय रावखौ खोनानानै बोरै एबसुआ इउपिपिएल जानो हागौ बोरै इउपिपिएलआ एबसु जानो हागौ होनना दुखु मोनदों नङा होमबा आयं दुखु मोनदोंमोनथ' नाथाय दिनै आनफरचुनेट दिनै दुलाराय बर' फरायसानि
दैदेनगिरि आफादगिरि बिथांमोना माबोरै बुंनो हायो मुगैथाव गिथाव बाथाव डेन्जार खोथाफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों माबोरै बुंनो हायो नङा होमबा माबोरै बुंनो हायो दिनै दाय गैयै सुबुंखौबो दाय फोनांनानै आयेननि खाथियाव सरकारनि नोजोराव रायजोनि गेजेराव गाज्रि खालामनांगौ हमजा होनांगौ तदन्त खालामनांगौ होननानै सासे बर'नि लिडारखौ बेबायदि बुं होनलायनाय फोरोंनानै सोरबा राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिखौ फोरोंनो माबोरै हायो नङा होमबा माबोरै हायो बेखौ दिनै बर'नि दैदेनगिरिफोरा बेखौथ' जों दिनै एबसुखौ बुंनो नाबा मानगोनां दिपेन बर' सार बिथांखौबो बुंनो अननायसो मोनो दिनै दाय गैयै मानसिखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ इनडाइरेक्ट डाइरेक्ट बिथांखौ हमनांगौ बिथांखौ एनायनि तदन्त खालामनांगौ होनना बुंनांगौ बिथांखौ जोबथेसालियाव सोनांगौ होननाय बायदि जायाखै होनबा जादोंना जायाखै अब्ला दिनैनि दाखालि बावैसो मानगोनां दिपेन बर' बिथाङा जों खौसे जानांगौ जोङो दिनै बिटिसिखौ बासायनांगौ होननानै हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों बेसेबां सुन्दर नुनायाव खोनानायाव मेगननि नोजोराव नङा नङा आदै नाथाय दिनै गोसो सिङाव हाग्रामा महिलारिखौ अनथाव बाथाव बिथाङानो बिराद गिदिर गाज्रि बिथाङानो माबा मोनसे जोनोम होग्रा बिथाङानो जाथारनांगौ होननानै मिडियानि गेजेराव फकास खालामना होनांगौ बेफोरबायदि दुखुनांथावना खोथाफोरखौ जोंनि माहारियारि आफादगिरि दैदेनगिरिफ्रा माबोरै बुंनो हायो नङा होमबा माबोरै बुंनो हायो जोंथ' रासनि खोथाफोरखौ बुङो सोरबा दाय गोनांखौबो जों बासायनो नागिरो बिथांमोननि साननाया दाय गैयिखौबो दाय गोनां खालामनानै राजनिनि थाखाय सोरबाया राजा जानो मोनबाय थानांगौ बेफोरबायदिथ' जानाङा ना रायजोनि गेजेराव राजनितिकआ फैगोन थांगोन खौसेथिनि ओंथिया बबेयाव दुखु मोननाय फैया होमबा नङा आयं दुखु मोननाय फैगोन ना मा बेनो बनायदों बेनो दादों सान्थि फैयाखै होननायनि नामाव बिदि बुंनांगौ बेबायदि जानाय नङा मानो एसेबां गिदिर रिक्स लायो गिथाव बाथाव गिलु बालु खोथाफोरखौ मानो बिदि बुङो रायजोनि गेजेराव